खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ गाबोन बिटिसि बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया जागोन थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि मोनथाम बियाबफोरनि बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्राय काजलगाव इउएन ब्रह्म कलेज हलाव जागोन होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सानजा फाथाबारि गामिनि थागिबि जिथे बरगयारि, बिजेन बरगयारि, देखलाल बरगयारि आरो गणेश नार्जारि मुंनि सुबुंफोरा नखरैनो बरपेटार गामिनि थागिबि सोमदोन समफ्रमारिखौ सिखाजों दाननानै जिउ फोजोबनो नाजानाय जाथाया ओनसोलाव गिखांनाय लाबोदों। 2 रिंगा 30 मिनिटआव जादों आरो बेयो जाथाया इस्ट फाथाबारि सानजा फाथाबारियाव जादों। बेयो माने बिस्पानि फाथाबारि बे जरा मोनसे माने जेरावनाखि न'खर गैया बे जायगायाव जादों। स' बेवहाय जाथाय खालामग्राफ्रा माने ओरैबायदि जादों जाथाया बरपेटार गामिनि सोमदोन समफ्रामारि बिथांना बे जायगायावहाय माने हा दङ। हाजों लोगोसे बेवहाय माने बेना दंफांबो दंमोन आरो जिया दंफां। दा बे जिया दंफांखौहाय बै जायफोरनाखि दानदों बिथांमोना माने बिनि दंफांखौ फाननानै जादों। बे जाहैबाय 1 दाननि सिगांनो जानाय घटना। स' बेखौ लानानै बिसोरो माने दान्थे बिदान्थे जाबाय थादोंमोन। दा बेबायदिनो बिसोरो माने दिनैहाय सोमदोन समफ्रामारिखौहाय बै दानग्राफोरा लेंहरदों। माने गामिनि गावबुरा दङ, गामिनि रायजो राजा दङ, नों फै जोङो रायलायगोन होननानैहाय लेंहरदों। स' लेंहरनानैहाय बिसोरो बेयावनो माने बे दंफां आरो हानि थरख' बिथरख' जाबाय। थरख' बिथरख' जानायावनो नैबे दाननाय जाथाया जादों। स' दानग्राफोरा जाहैबाय जितेन बरगयारि, बेयो जाहैबाय बिफा आरो बिनिनो फिसाला बिजेन बरगयारि, बेनिफ्राय देखालाल बरगयारि बेयो फिसाला, बेनिफ्राय आरो सासे दङ गणेश नार्जारि, बे जाहैबाय बिसोरनि बिजामादै। स' बिसोरो गासैजों 4। दाहालागै माने पुलिस बिफाना 3खौ हमबाय खिन्थु सासेखौ दासिमावबो हमनाय जायाखै। स' जोङो गामिनि जानानै बेखौनो गोख्रोङैहाय पुलिस बिफानखौहाय जोङो डिमान्ड खालामगोन जे गोख्रैनो सासे थाबावनाय जायनाखि बिथाङा जाहैबाय गणेश नार्जारि, बिथांखौ गोख्रैनो हमनांगौ आरो बेजों लोगोसे बे 4 कालप्रिटखौहाय पुलिस बिफानखौ जोङो खावलायगोन बिसोरखौ जिउ जोबजासे जेलावनो दोननांगोन आरो बिसोरखौ माने ओरैबायदि साजा होनांगोन जाहाथे इयुनावहाय बिसोरो बेबायदि साजा खामानिखौ जेनो मावफिना। आरो जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो मिथिगौ बिथांमोना समाजजों खुनु सोमोन्दो गैया आरो बेबायदि खामानियाव बिथांमोना जेब्लायबो लोब्बा थानाय मानसिफोर। बेनिखायनो जोङो सान्तिखौ लुबैग्रा मानसि हिसाबै जोङो गामियाव बेबायदिखौ जोङो मोजां मोना। बेनिखायनो पुलिसखौ जोङो खावलायगोन स' बिथांमोनखौहाय गोख्रोङैनो साजा होनांगोन आरो जिउ जोबजासे बिसोरखौहाय साजा होनांगोन। दायो जायनाखि दानजानाय सोमदोन समफ्रामारि बिथाङा जोबोद गोबारैनो जोखोम जादों। दासिमावहाय थागोन थाया जोङो खुनु गेरेन्थि गैया। जोङो दहाय नुनाय बायदियैहाय बिनि आगसि आखाइयाव दाबनै जायगायाव दानदों, बेनिफ्राय उनथिंजाय थाफ्लियाव दानदों, फेन्दायाव दानदों, खर'आव मोननै जायगायाव दानदों। दा गोबां थै गदों। बिथाङा थागोन थाया जों दासिमबो बुंस'नो हाया। जोङो इसोरनाव बेखौनो आर'ज खालामो बिथाङा मोजां जाथों, जोङो बेखौ आसा खालामो। बेजों लोगोसे जोङो न'खरजों लोगोसे गामि बेवहाय जोङो मोनथाम गामि नांनानै दङ। मोनसेया जाहैबाय इस्ट फाथाबारि जानाय जायगा, मोनसेया जाहैबाय बरपेटार, बे जाहैबाय सोमदोन समफ्रामारिनि गामि आरो 2 उइटनेस दङ, बे जाहैबाय बिस्पानिनि। स' मोनथाम गामिखौहाय बेहा सरजाबनानै दङ बे जाथाया। बेनिखायनो जोङो मोनथाम गामिनिहाय बेखौनो दाबि खालामगोन गोख्रैनो पुलिस बिफाना सासे थाबोनायखौ हमनांगौ आरो बिथांमोनखौहाय आयेननि साजा बायदिनो बिथांमोनखौ साजा होनांगौ। आङो बेखौनो खावलायो। दासिमाव लवार आसामाव लांदों बिथांखौहाय। दा लांनानैहाय बेखौहाय इनिशियेल ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। दा जोङो दासिमाव रिजाल्टखौ मोनाखै मा जागोन, स' बेखौ जोङो दासिमाव बुंथ'नो हाया। बिलासिनि सारअन्थाइ गावनायजों तामुलपुर जिल्लानि पलासिगुरि गामिनि रत्नेस्वर नार्जारिनि फिसिनाय मासे अमा आरो नालेंखर बिफाङा खहा जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। इण्डियान इन्स्टिट्युट अफ हेन्डलुम टेक्न'लजि बनारसि सोलोंसालिनि गोदान फरायसा बराय मेलाव बिमुंस्रि खाख्लारिया मिस्ट्रेस फ्रेसार्स बिमुं मोननो हादों। थांनाय 15 सेप्तेम्बर खारखालि उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि ओनसोलाव जानाय सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ सिनाय मोनै दुथाङा जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायखौ लाना दायनिगिरिखौ हमना गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों ओनसोलनि गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादफोरा मैया खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बिटिसिआव बिपिएफआ सोरखार फैनांगौनि थाखाय कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोना आर'ज खालामदों। 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सन जोब्बाय। 26 थारिखआव रिजाल्ट होगोन समफोर। बिपिएफआ जाहाथे सरकाराव फैफिनो
बेनि थाखाय दिनै जों गौतम बुद्ध इसोरनाव आर'ज खालामफैदों नोंथांमोना नुगोन जे आदा प्रहलादजों आंजों आरो सन्जिब जों इसोरनाव आर'ज खालामफैदों असमियानिसिम আজি আমি 2025 চনৰ বিটিচি নিৰ্বাচনৰ উপলক্ষে আজি আমি পূজা কৰিছোঁ যাতে বিপিএফ দলে সংখ্যা গৰিষ্ঠ পাই যায় চৰকাৰ গঠন কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি আজি গৌতম বুদ্ধাৰ মনেষ্ট্ৰি ইয়াত আমি পূজা কৰিবলৈ আহিছোঁ ধন্যবাদ उननिफ्रायबो सिदा फैदों जोंखौ हाग्रामा महिलारि बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबाव भट मिरुआव दावबायहैदों जाय भिडिअआ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों बारायदों सार बारायदों एकदम 100% बारायदों खस्थ' लानांबाय जायगा बानाय जायगा बारायदों सार बारायदों एकदम 100% बारायदों खस्थ' लानांबाय जायगा बानाय जायगा बारायदों सार बारायदों मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि सायाव बिथांनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ माखासे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायथिदों आंनि सेरावदि सासे इसोर दंमोन बेखौ आं सिनायनो हायाखैमोन होनना गरिमा सैकिया गार्गआ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों সকলোৰে প্ৰতি কৃতজ্ঞ আৰু মই নিজে আচলতে নিজে বুজি পোৱা নাছিলোঁ যে মোৰ কাষত এজন ভগৱান আছিল ভগৱানৰ আত্মা আছিল জুবিন গতিকে আমি চাগে সিমানখিনিলৈকে চিনিয়ে পোৱা নাছিলোঁ জুবিনক কিন্তু সেই সিমানখিনি মৰম আদৰ নহ'লে মানুহে দিব নোৱাৰে আৰু জুবিনৰ মানুহক যেনেকৈ ভাল পাইছিল সেই মৰম আদৰ মানে আমি ভাবিব নোৱাৰা ধৰণে আমি পাইছোঁ দেখিছোঁ আৰু সেইকাৰণে মই চিৰকৃতজ্ঞ গোটেই বিশ্ববাসীৰ ওচৰত ইমান মৰম দিছে আৰু ক'ৰ পৰা কেনেকৈ কোন আমেৰিকাৰ পৰা লণ্ডনৰ পৰা আহি ওলাইছে মই নিজে আচৰিত দেশ বিদেশৰ পৰা আহিছে সকলো জুবিনৰ প্ৰতি সেয়াই মৰম আৰু এজন শিল্পীয়ে যি পাব লাগে মই ভাবিছোঁ যেনেকৈ কৈছিল জুবিনে মোৰ জাতি নাই মোৰ ধৰ্ম নাই তেনেকৈ সকলোৱে দিছে একো নাছিল তাত মানে একোৱেই নাছিল অন্য অকল মানুহ আছিল জুবিনৰ কাষত এতিয়াও আছে মোৰ কাষতো আছে জুবিনৰ কাৰণেই আছে মোৰ সকলোৰে প্ৰতি কৃতজ্ঞ আৰু মই নিজে আচলতে নিজে বুজি পোৱা নাছিলোঁ যে মোৰ কাষত এজন ভগৱান আছিল ভগৱানৰ আত্মা আছিল জুবিন গতিকে আমি চাগে সিমানখিনিলৈকে চিনিয়ে পোৱা নাছিলোঁ জুবিনক কিন্তু সেই সিমানখিনি মৰম আদৰ নহ'লে মানুহে দিব নোৱাৰে আৰু জুবিনৰ মানুহক যেনেকৈ ভাল পাইছিল সেই মৰম আদৰ মানে আমি ভাবিব নোৱাৰা ধৰণে আমি পাইছোঁ দেখিছোঁ আৰু সেইকাৰণে মই চিৰকৃতজ্ঞ গোটেই বিশ্ববাসীৰ ওচৰত ইমান মৰম দিছে আৰু ক'ৰ পৰা কেনেকৈ কোন আমেৰিকাৰ পৰা লণ্ডনৰ পৰা আহি ওলাইছে মই নিজে আচৰিত দেশ বিদেশৰ পৰা আহিছে সকলো জুবিনৰ প্ৰতি সেয়াই মৰম আৰু এজন শিল্পীয়ে যি পাব লাগে মই ভাবিছোঁ যেনেকৈ কৈছিল জুবিনে মোৰ জাতি নাই মোৰ ধৰ্ম নাই তেনেকৈ সকলোৱে দিছে একো নাছিল তাত মানে একোৱেই নাছিল অন্য অকল মানুহ আছিল জুবিনৰ কাষত এতিয়াও আছে মোৰ কাষতো আছে জুবিনৰ কাৰণেই আছে মোৰ